बियो भिडिअ खालामगोन खिन्थु फिसालानियावसो होगोन बियो आरो फिसालानि थाखाय बिराद खस्थ' खालामो बियो नार्स बायद'बाबो मावनाङो गवा बियो उपाय गैया मावनांगोन आं इउटुबारनि मुङा हायथा बेरदां Audio Jungle. गामि साफा खालामदों लामायानो गाज्रि नालाय जोंहा बेखायनो लामाखौ सिबाबालाय सोरथो सिबनांगौ जाखो नंगौ दा थाबायला रायजो थांलाय फैलाय गथ'फोरा जायै जायै सोबनानैनो गालांजोबो जों नुजोबो ओंखायनो जों सिबनो गोनां जाबाय आरो बे सोबनायावलाय मा बुस्थु मोनदों माबा सिबनायाव नै बे थान्दानिल' पेकेट माजा लोंलाय मा पेकेट नायलाय बे पेकेटखौ नै नुवाखै बिसोरो पेकेटखौ बेसे जादों फुजाफोरनि उदैयाव गोजा थांजोब्बाय बे पेकेटआ बेसेबां बायनानै लोङो दखानदारनिफ्राय दखाना खम लाब जादों बे लोंनानै फाननानै खम लाब जादों बे दखानदार बेसेबां लोङो नै आरो मोजां लामाखौ मोजां खालामदों बिराद मोजां मोनदों आङो दिनैनि सिबनाया बरिया जासिनबाय दाखोराबो जोबसिगोन नैबे खेबसे सिबनायनिफ्राय गैला आरो फिल्डफ्राबो मोजां जाबाय साफा नोंसोर साफा खालामजोब्बाय बा दे बिदिबा सिबना खिथिदो जोङो सिबखांबाय दंबावोदां थिनथाबावगोन थाइबेंनि रामेश्वरनि जागोन बियो थाइबेंआ रामेश्वरनि जागोन बियो थाइबेंनिबो दोंलायनो हनै रामेश्वरनि जागोन बियो लादामालाय मा मिनि हरनांगौ जाखो लादामा बाबायदो सान्दुं गोसाखाय सिख्ला मानसिफोर नालाय औ बेसेबां मावबावनो बिसोरबोलाय मावो गवा सिबाय बिराद मावसोनाङो नै राजा लाहानि आयंआबो बिराद मावनाङो नार्स बायद'बाबो मावनाङो गवा बियो मा नार्स बायद'बाबो मावनाङो गवा बियो उपाय गैया मावनांगोन आरो फाथो बारियावनो हायना लाबो ओरैबायदि साफा खालामबाय गामिखौ बिदिनो मा होनो साफा खालामोब्ला गासिबो गामियाबो बेबायदि साफा खालामोबा बिदि ओंखारनानै मा होनो मोजां जागोन आरो आबै मा उद्देश्य लानानै मा होनो बे लामाखौ साफा खालामनाय जादों जों रां साफारा बायदि जागोन होननानै खालामदों इउटुबारनि नामाबो हायथा बेरदां दे बुं आबै जेरै साफा खालामदों जोंबो बिदिनो बेबायदिनो साफा खालामनो नाजागासिनो आरो रां साफारा बायदि जोंबो खोरा मोरा साफा खालामनानै गामिखौ साखोन साखोन लाखिगोन साफा ओरैबायदि नुदों हनै बिराद ओरैबायदि साफा नुबाय बिसोरनि दारैनो आरो नै ओरैबायदि साफा नै सावस्रेमदों मास्रेमदों मा सावदों मोनथिया ओरैबायदि बस्ता लखबदों आरो सावदों आरोना बिसोरो माइ संनो लाबोबानो खुदियाफोरा फैफानोसै गब लोंनोसै जानोसै बेयाव गाननोसै न'खरसेनि बियो न'खरसेनि बेसेबां न'खरसेना बेसेबां बुरजा जाबाय निलावनालि नै बेसेबां मैला दे सावना साफा खालाम आरो बार बे फिल्डथिं हरनाङा लेथ्रा जायो बे जिङावनो दोन नै बियो भिडिअ खालामगोन खिन्थु फिसालानियावसो होगोन बियो आरो फिसालानि थाखाय बिराद खस्थ' खालामो बियो फिसालानो भिडिअखौनो नांगौ जाबाय थाखायो नालाय ओंखायनो मा होनो आरो फिसालानि थाखाय आरो भिडिअ खालाम लाना थाङो आरो बियो
फिसालाया थारमाने ओंखारनो मानो बेफोरबायदि ओंखारबाय थानो हायानो आरोना दा बिमायानो बिराद खस्थ' खालामनानै होयो बिस्रानिया न'खाय बेबायदि बिमा मोननांगौलै संसाराव नै रांसाफारायाव जेरै थांनानै जायफ्रा नुहैदों बेयाव साफाल' जागा नुगोन थिग बेबायदिनो बिनि उद्दिस'खौ लानानैनो बेबायदि लामाखौ साफा खालामदों आरो नै ओरैबादि सिल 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 एन्जर खुथि हेन बनायबाय बिसोरो साफा बा फिल्डखौबो साफा खालामदों माथो नोङो लागाव मबे बेलाय मा बिबानाव दङ बेहा साफा खालामग्रा बिबान हेड नोङो नायथिंग्रा माने लास्टआवसो थाङो बियो माने बेयाव दाखोर दासि थालांबाबो रायग्रा बियो केप्टेन बायदिनो मोजां बेबायदिनो जुदि गामि गामि बेबायदि साफा खालामोबा दाबसेबो गामि लेथ्रा थानाय नङा बर' गामिया बेबायदिनो साफा खालामबाय थायोब्ला आरो गामिखौ साफा खालामगोना न'खरखौ साफा खालामगोना आइजो माहारियासो खालामखायो नंगौना नङा बै आइजो माहारियासो खालामखागोन आइजो माहारियानो लेथ्राबो खालामनो हागोन मोजांबो खालामनो हागोन दा जों गामियावथ' बेबायदि साफा खालामबाय आबैमोना ओमफ्राय बेलेग गामिनिखौ मा बुंनो सानो औ साफा खालामनांगोन आरो न' औ आसुनि दानानै लानांगोन साफा खालामनांगोन खारन सिरि मोनबानो औ बेमार आजारफ्राबो बेफोरनि दारैनो जायो औ गावबा गाव रायजो औ आरोबाव सिगांनि बायदि नंला औ दाखोर थानाय लेथ्रा औ बेबायदिनो बेलेग गामियाबो जुदि जों गामियाव जेरै सोलिदों बेबायदि खालामोब्ला बेलेग गामियाबो नै ओरैबायदि एन्जर खुथि बायदि साफा जागोन आरोना लामाया ओरैबायदि मोजां बासिनो हाला आरोना नै बासिनो हाला ओरैबायदि दाखोर दायसि गालाङाखै बबावबा माहाय नुनायखौबो आरो सिबख' लाबोथारदों बिथांमोना नै सावदों फिनिसिं खालामग्रा बिसोर सावग्रा खोमालै जमा खालामना गालांग्राफ्रा थांबाय सिगाङाव हनै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जास्ट मा होनो ओरैनो ससेल' लानानै फैदों खिन्थु बेयाव जाया नायनानै बुजि मोनदों बिथांमोना अननानै फल' खालामनो नाजादो नै बिथांमोना दोङो बिथांमोना मावदों मावख्रुबदों गामिनि लेथ्राखौ नायनानै थानो हाग्रा मानसि नङा बिसोरो ओरैबायदि साफा खालामदों नंगौना नङा माने लेथ्रा नाय बुस्थुखौनो मा होनो एसेबो सुखुवा आरो बिसोरो साफा खालामबाय मोजांबो नुबाय